दा जोंनि मानसिफ्रा खिन्थु राजनितिनि बेमाराव हाबजोबनानै बेयो बैखौ मोजां गाज्रिबो साना हवा गाज्रि होनो फुराना सानसुमा खुंगुर सारमोन बायदिखौबो सनमान होयै बिदि नुयो। लाइमोन नोंथांखौ फैगौ बिटिसि बिसायख'थियाव कंग्रेसनिफ्राय बिजाथि महरै गसंगोन होनना जों खोनानो मोनदों। थारैनो बेसेबां सैथो बे बाथ्राया? नंगौ। गिबियावनो आं समनि रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय। नंगौ, आङो कंग्रेसनिफ्राय बावखुंग्रि समष्टिनिफ्राय गेलेनो होननानै खामानि मावगासिनो दं। फ्राय रेडि जायै इलेक्सन मोनफैनोसै आङो जथेस्थ' खस्थ' खालामगासिनो दं। आरो कंग्रेसआ इउथ्सफोरखौ गुरुत्त' होदों, प्रायरिटि होदों। दा बेखायनो आङो टिकेट मोनगोनाबो माने खाथां जानानै दं होनजायो। नोंथांखौ जों साख्रि मावो होनना मिथियोमोन। दा नोंथाङा माने सासे केन्डिडेट जानो थाखाय दिनै नोंथांनि साख्रिया मा थासारियाव दङ? आं दाखालि 7 तारिखआव आङो रिजाइन होबाय। आङो इरिगेसन डिपार्टमेन्टआव सेक्सन एसिस्टेन्ट हिसाबै 2015आव जइन जादोंमोन। दासिमाव आं 10 बोसोर साख्रिखौ मावबोबाय। बेनिफ्राय आङो दाखालि 7 तारिखआव कंग्रेसआव गौरब गगैखौ मोजां मोननानै बेनि लिडारशिपखौ मोजां मोननानै आङो साख्रिखौ फुराफुरियै रिजाइन होबाय, नागारबाय। आरो आं दा फुल टाइम राजनितिकआव आगान होनो होननानै साख्रिखौ नागारबाय। बिटिसिआवहाय थांनाय 15 बोसोर इन्टारिमखौ लानानै 17 बोसोर पिपिएफआ खुंबोदों आरो दा गोदानै सोलायनाय नांगौ होननानै इउपिपिएलआ 5 बोसोर खुंफैबाय। दा बे खुंनायावहाय थारैनो माबायदि जादोंमोन बे डिफारेन्सखौ नोंथाङा मा बुंगोन एसे कंग्रेसनि दैदेनगिरि हिसाबै? इउपिपिएलनि डिफारेन्स बिसोरनि आङो हाग्रामा सारजों बेनि पार्सनेल केमेरामेन हिसाबै 2007निफ्राय फ्राय 2020सिम आं बेजों थाबोफादों। फार्स्ट माने इन्टारिमनि उनाव सरकार जाजेनबा 5 बोसोरसोआ मोजाङै सोलिदोंमोन। बेनि उनाव लासै लासै पार्टिया गिदिर जालांबा बिपिएफनि समावबो लास्टआव हाग्रामा सारनि सालायनायाव बहुद जानला मोनला मानसि फैनानै हाग्रामा सारा गुरुत्त'खौ बांद्राय लानो हायाखै बे सरकार सालायनायाव। बेखायनो दासिमबो जों बेखौ गोसोखाङो जे नेक्स्टआवबो फैयोब्ला बेबायदि जानला मोनला मानसिफ्रा जुदि बेजों थाफानानै गाइड खालामोबा आरो बेबायदिनो जाफिनगोन। खिन्थु नैबेखौ आं होनो, बिपिएफनि समाव जेब्ला कंग्रेसआ बिपिएफखौ फुल सापर्ट खालामदोंमोन, थाखा फैसा हरदोंमोन, जेखिनि बिटिसि एकर्ड मथे इमप्लिमेन्टेसन जानांगौनि खाथिराव कंग्रेसआ गावनि पार्टिखौ दोनथ'नानै हाग्रामा महिलारि सारनि बिपिएफखौ सालायनो फुराफुरि पावार होदोंमोन, बेनो हगारना होदोंमोन। जायनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा बे समाव मोजाङै सालायनो हादोंमोन। आरो थाखा फैसाखौबो कंग्रेसआ मोजाङैनो हरदों। आरो इमप्लिमेन्टेसनाबो बुंनो थाङोबा 99%आनो इमप्लिमेन्टेसन जादों। बेनि समावनो बिटिसि जानानै 4 डिस्ट्रिक्ट, 10टा महकुमा आरो सेक्रेटारियेटनिफ्राय लानानै 40 डिपार्टमेन्ट्सखौ ट्रेन्सफार खालामनाय गासिबो बेनि समावनो जादोंमोन। खिन्थु जोबनाय समाव बिपिएफनि गभर्नमेन्टआबो खिन्थु बारा मोजां जाफैयाखै। आरो हाग्रामा सारनि जि आगयनि बेनि एनार्जि बेखौ जों लास्टआव बाफैनाय एसे दुरबल नुफैदों। आरो दा इउपिपिएलनि सरकारखौबो जों नुबाय। जों एसे आसा खालामदोंमोन गोदान बिसोरो बिराद मोजाङै मावगोन आरो बेनिफ्राय माबा मोनसे गोदान आइडियाजों मावगोन। आरो बिटिआर एकर्ड जानायनि उनाव साबसिनसिन मोनसे आसा दंबावोमोन, थाखा फैसाया मोजाङैनो फैगोन। आरो बेनिफ्राय जिहेतु बिटिसि सरकार जाफुनाय समाव जों फ्राय बर'फ्रा, फ्राय बिटिसिनि मानसिफ्रा सरकारखौ माबोरै सालायो, खामानिखौ बोरै इमप्लिमेन्टेसन खालामो, बेफोरखौ नुखाबोनाय हिसाबै साबसिनसिन जागोन सानदोंमोन। इउजि सारमोन बायदि मानसि थानायाव जों एसे आसा बांसिन खालामदोंमोन।
खिन्थु दा इउजि सारमोनहा प्रमद बर' सारमोनहा गावसोर गोसो जानानै मावनो रोङाखै, गावसोर मावनो रोंखाया ना बले बिजेपिजों मावहोजायाखै हमनोनो हाला। दा खिन्थु हिसाब निकास खालामबा मोनो खुनु माने बिटिसि बिटिआर रायलायजाया। बिटिसिनि समाव हाग्रामा सारनि समाव कंग्रेस सापर्ट होनायनि समाव साबसिन जादों खामानिफ्रा आरो माने बे समाव थाखा फैसायाबो बांसिन फैदों। खिन्थु दा एकदम माने बिटिआर एकर्डआबो बुंनो थाङोबा 30% इमप्लिमेन्टेसन जायाखै आरो सरकार सालायनायनि बेलायावबो स्किम्स होन माबा मोनसे प्रजेक्ट हो बिराद कारापसन, बिराद गिदिर गिदिर माने माबा लायो मा होनोमोनलाय पार्सेन्टेज लायो। खुनु थिखादार सासेबो खोन्थानो रोंनाय नङा कि बिना फैसाजों खामानि मोनदों। दा बेखायनो दा जों बे सारि बोसोर 5 बोसोरानो जाबाय बेयाव बेबायदि माबा मोनसे मेगनाव नांथावथाव गिदिर दालां गिदिर बिल्डिं गिदिर माबा मोनसे खामानि आंथ' जेबो नुवाखै, खोन्थानो हाया बिसोरो। आरो दा जोब्बाय अलमस्ट, दाथ' नोङो बिसोरो मावनो होनबाबो हाला। बेखायनो आं नुनायाव बिटिसिनि समाव साबसिन खामानि जादों आरो दा नैबे 5 बोसोर प्रमद सारनि दैदेननायाव जि बिटिसि सरकार बिटिआर सरकार बियो साक्सेस नङा होनजायो। फैबाय थानाय समाव कंग्रेसआ बिटिसिआव पावाराव फैयोब्ला माबादि खामानि मावगोन बेनि सायाव मा फोरमायगोन? जों कंग्रेसआव फैनायानो उद्देश्यआनो बेनो। एकदम जों उन्दैनिफ्रायनो जोंबो आन्दालनखौ मोनबोनाय, लिडारफोरजोंबो थाफाबोनाय, बेनिफ्राय जों दिनैसिमबो बे लिडारफोरनि नेतृत्वखौनो जों नायगासिनो। बिसोर गोदो सामाजिक जोंनि समाज जोंनि माहारियारि संगठनखौ दैदेनबोनाय, सोरबाया आर्मस रिभलिउसनखौ दैदेनबोनाय, जों बे लिडारफोरखौ जों दिनैसिम नायगासिनो। खिन्थु जों सोरखौबा 20 बोसोर सोरखौबा 30 बोसोर सोरखौबा 5 बोसोर सोरखौबा 10 बोसोर जों बिसिनि सरकार सालायनायखौबो नुबाय। बर' जाथिया बिटिसिनि मानसिफ्रा बिसोरखौ सुबिदाबो होबाय। खिन्थु आं पार्सनेलि आं दा बेखौ सानो खुनु बिपिएफआवबो इउपिपिएलआवबो गोदान मोनसे आइडियाजों गोदान साननाय हनायजों आरो कारापसन फ्रि मानसि बेबायदि आं बे मोननै पार्टियावबो नुवासै। बेखायनो जों दानि जों बायदि इयुथ्सफ्रा गोदान जेनेरेसना जों जि गोसो जानानै साख्रि गारलायनानै फैदों, जों कंग्रेसआवनो था सोरबाया बहाबा था बे बिटिसिनि थाखायनो खामानि मावगोन, बर'फोरनि थाखायनो खामानि मावगोन। खिन्थु जोंनि मावनाया एकदम आलादा जागोन। माब्लाबाबो जों बे ट्रेडिसनेल पलिटिक्सखौ आंथ' पार्सनेलि आं सानथारा। एकदम साख्रि एफा मोजां जिबनखौ जों टेक खालामनानै नागारनानै दा जों पलिटिक्सआव फैनाया सिमां दं, बिराद गिदिर सिमां दं। आरो माने जों कंग्रेसआ सालायनो मोनोबा दा जेबायदि सोलिबाय थादों बिपिएफ फैबा इउपिपिएलनि मानसिखौ रसा फोनांनाय, फैसाजों बायना लाबोनानै जगदान खालामनाय, इउपिपिएलआ दा दङ बिपिएफनि मानसिखौ रानहोजोबलायबाय, बिसिनि मानसिखौ बायनानै लाबोलायबाय, नेक्स्टनि थाखाय फैसा बुथुमनानै आरो गेलेनो रेडि जालायबाय। अथ'स बर'आनो बिसोरबो आन्दालनखारि। दा बिपिएफनि थिखादारफ्रा गैलाद्राय जाजोब्बाय, रानजोब्बाय। इउपिपिएलनि दा फुरा गारि बायखावलायबाय आरो गाबोन बिपिएफ फैलायगोन इउपिपिएलनि रानलायगोन। जों बिदि खालामा, पार्सनेलि आं बिदि खालामा। गासिबो बर' फिसाखौनो साफ्रोमबो सुबुंखौनो बिटिसिनि साफ्रोमबो जाथि हारिनि मानसिखौनो जोङो अनगोन आरो खामानि मावनांगौ बिराद दं। फाउन्डेसना थिग जानांगौ। बिपिएफआ एसे एनै फाउन्डेसन खालामलांदों माखासे बुस्थुखौ जोंनो बिटिसि हिसाबै, जों जाथि हिसाबै, जों बिटिसिनि मानसि हिसाबै जों बाहाय माने जेखिनि डेम'क्रेटिक सेटआप जोंनो जेखिनि नांगौ बे बुस्थुखौ बिपिएफआ खालामलांदों। खिन्थु दा जेखिनि नुदों बे मोजां लक्षन नङा। एकदम गोजौ गोजौआव जादों दिनै खामानिफ्रा। जोङो
इडुकेसनावबो जों मोजाङै फाउन्डेसन खालामनो हायाखै जों हेल्थ सेक्टराव जों मोजाङै खालामनो हायाखै बहुद बेलायावनो जों फेलार बेखायनो जों गिदिर गिदिर मिटिं खालामनानै गिदिर गिदिर सेलिब्रेसन खालामनानै गिदिर गिदिर लेक्सार होनानै गोजौ गोजौ बै डेभेलप जाथिफोरनि खोथा बाथ्राखौ साननानै दसेनो फल' खालामनानै जों दा जोंनि बे गोग्लैसोनाय हारिखौ गोग्लैसोनाय जायगाखौ जों बिदि साइसजों फोजौनो हाया बहुद खामानि मावनांगौ दं बहुद सेक्रिफाइस खालामनांगौ दं लिडारफ्रा स्पेसियेलि लिडारफ्रा मानोना दा आं फिल्डआव हाबै हाबै मिथिबाय आंनाथ' खोलाहा बर्डार आसाम ओरै धुब्रि बर्डार बिराद न' सावजाजोबनाय मानसिफ्रा सेज हा बन्दकजोब 50,000ल' होदों रिहेबिलिटेसना दा बे न' सावजाजोबनाय मानसिफ्रा बर'फ्रा गोदो आन्दालन समाव ट्रेन जथेनो हाइवे जथेनो बिसोरबो फैदोंमोन दा जोंनि मानसियानो EM जोंनि मानसियानो MCLA जोंनि मानसियानो चिफ जोंनि मानसियानो मिनिस्टार जोंनि मानसियानो केबिनेट मिनिस्टार जोंनि मानसियानो MP रावबो थाङा खबर लाहैया खालि राजनितियाव गावजों गाव सौग्रावलायनाय बाथ्रा दान्थेलायनाय गावखौ मोजांसिन खालामनो नागिरनाय बेल' थां फिल्डआव ओरैबायदि अबस्था हा हु गारनानै फैजोब्बाय जों हानि थाखायनो जुद्ध होदों दावहा नांदों हानि थाखायनो मानसि थैदों एफा मेरला एफा बुरजा खिन्थु दा जों हा गारि गारि जोंनि बर' फिसाफ्रा खारबोगासिनो स्कुल कलेज गैया बाजार मोजां नङा आलि बिथायावथ' बे सख्रसिलायाव बर' गामिया 13थाल'सै बिराद बुरजामोन 50 60 70 80 90 दंमोन 13थाल'सै दै गैया कारेन्ट गैया लामा गैया न'फ्रानो प्लास्टिकसो दा आंनि समस्थियाव जेलानाखि जों बेरायहैयो बर'फोरनाव जों जेब्ला हाबो थिगसे रागा बिसोरो बिराद दुखु मोननाय फोरमायो बिदि मालाबाबो सानाखैमोन आरो माब्ला जे गन्दगला जाबावगोन मा साइसजों जागोन गिनायजोब दा बिसोर मा होनो जोंनि लिडारफोरनियाव बिसोरो पुलिस आउटपस्ट जोंनाव बानायफैबा हामगौ थाना बानायफैबा हामगौ बिसोर बिदि होनो जाहाथे देनां पार्मानेन्ट सिकिउरिटिखौ मोनो खिन्थु बिराद दरखास्त' होबाय रायज्लायफैबाय रावबो बे खोथाखौ साना दा ओंखायनो आं सानो जेरैबायदि सिस्टेमाव जोंनाव राजनितिनि बेमारा गाज्रि साइसजों थांबाय मिनिंलेस जालांगासिनो दङ 5 बोसोर 10 बोसोरनि उनाव बे जायगानि बर'फ्रा बोरैबा जायोबा खारबोजोबगोनसो हा गारनानै ओंखायनो दा जों बै फुराना मानसिफोरखौ जों बारा आसा खालामला खिन्थु आं सनमान होयो जों गाज्रि मोनाखै हाग्रामा सारमोनखौ चन्दनमोनखौ रबिरामोनखौ इउजि मोनखौ जों गोसो सिंनिफ्राय सनमान होयो मोनसे समाव जाथिनि थाखाय नांबोनाय मोनसे समाव जों बर' जाथिखौ हमथाबोनाय मोनसे समाव बिसोरो बर' जाथिनि बिफदआव गसंथाबोनाय जों गाज्रि मोनाखै गाज्रि मोना खिन्थु जों सुबिदाबो होखाबाय सुबिदा मोनाखै नङा फैसाबो खामायबाय न'बो लुबाय बहुद माहाजोनबो जाबाय जोंनि लिडारफ्रा खिन्थु दा आंनि मथे गोदान मानसिया फैनांसिगौ गोदान मानसिया सालायनांगौ BPF आवबो हाग्रामा साराल' सालायनांगौ बे नङा बिराद मोजां मोजां मानसि दं UPPL आवबो प्रमद इउजिल' सालायनांगौ बे नङा बिराद मोजां मोजां मानसि दं बिसोरसो फैनांसिगौ गोदान आइडियाजों ओंखायनो जों दा पलिटिक्सआव फैनाया BPF आव थायोबाथ' माब्लाबाबो जों सालायहैनो मोनखानाय नङा टिकेटबो मोननाय नङा UPPL आवबो हिउज मानसि दं बिराद गिदिर गिदिर डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल लेभेलाव मावबोनाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोनाय भागानो थोआ बेखायनो जों दा अल्टारनेटिभ मानोना मोनसे सासे मानसिनि सालायनायखौ सासे मानसिनि दैदेननायखौ रायजोफ्रा नायबाय थानो बायो बेखायनो मोनसे समाव जोंनिबो दिन फैगोन बेखौ जों आसा खालामनानै फैदों आरो आं बर' जाथि जोंनि बर' फिसाफोरखौ बर' जाथिखौ आं जोंनि BTCनि मानसिखौ आं खावलायो बर' भाषाजोंखाय आं बर' रावजोंखाय आं बर'नि खोथाखौ बांसिन होनदों जे गोदान मानसिखौबो सुबिदा होनांगौ जों दिनैनि समनि मानसिजों गोदान मानसिखौ सुबिदा होनांगौ फुराना मानसिखौ जों नायबोखाबाय बिसोरनि आइडियाखौ जों नायखाबाय जों नुखाबाय मा डेभेलप जादों मा जायाखै बबे सेक्टराव मा मोनसे मोजां जादों बेखायनो जों कंग्रेसा स्टेटआव सेन्ट्रेलाव फैयोबा अभियासलि BTC आवबो जों फैखागोन
आरो बे रिजनेल पार्टिया बे मोनबा जिल्लानि पार्टिया स्टेटआव बिजेपि फैबा बिजेपिजों हाबनानै थाहैनांगौ, कंग्रेस फैबा कंग्रेसजों थानांगौ, ना ल' एन्ड अर्डार ना नों फाइनेन्स स्टेटनिफ्रायसो फैजोबो। बेखायनो जेब्लानो कंग्रेस सरकार फैगोन जोंबो बाव बाहागो लाफानो मोनगोन। जोबथा मोनसे सोंथि खालामबावनोसै नोंथांनियाव, नोंथाङा जिथु साख्रि नागारनानै दिनै बावखुंग्रि बियाबनिफ्राय कंग्रेसनि बिजाथि महरै गिदिंनो थियारि, दा नैबे साननैसोआवहाय नोंथाङा गावनि बे बियाबाव गिदिंथिनानै रायजो राजानि माबादि अनसायनाय मोनदों? एकदम आङो दा हारि नाम लानानै बुंनो लुबैयो, धोरोम लानानै नाम बुंनो लुबैयो। जोंना इस्लाम धर्मावलम्बी माने इस्लाम फोथायारिफोर मुसलमानफोर 15,000 दं बे माबायाव मा होनोमोनलाय बावखुंग्रियाव। दा बिसोरबो जि परिबेसाव दङ दा, ओरैबायदि गाज्रि परिबेसाव उच्छेद जानाय, होखारजानाय, डि भटार्स माबा माबि। बेखायनो कंग्रेसखौ बिसोरो बिराद गोसो गोरबोजों मोजां मोनो। आं थांनाय लोगो लोगो बिसोरो ओरैबायदि आजावदों, ओरैबायदि बरायदों, ओंखाराबाबो खिन्थु बिसोरो साइलेन्टै भटखौ होगोन। आरो बेनिफ्राय जोंना गार' माहारि दङ, बिसोरो 2700-2800 दङ, बिसोरबो एकदम जोंजोंनो दङ, कंग्रेसजोंनो दङ। आरो 1500 सान्थाल उराव आदिबासि दङ, 80% जोंजों दङ। आरो बेनिफ्राय राभा दङ 1813 जन ना 11 जन जोंनि हिसाबाव, बेयावबो जोङो 60%आ मोनो। बिसोरबो बिराद डिफ्रेक्ट। 10थाल' राभा गामि दं, 10था राभा गामियानो लामा गैया। 20 बोसोर जाबाय जोंना द'नि दाया बेयाव, 20 बोसोराव 10था लामा बानायनो हायाखै बे। 19थाल' गार' गामि दं, 19था गार' गामिनि मोननैसोल' लामा दङ। 20 बोसोराव 19था लामा बानायनो हायाखै बे। आरो नोङो ओरै माबायाव सावथालफोरनियाव, उरावफोरनियाव मोनसेबो गैथाया। गारला जरा, केटेङा जरा, खलथंफारा बबेखौ होननो, मोनसेबो गैया लामायानो। आरो बेनिफ्राय नोङो मुसलमान एरियाखौ आं खोन्थानो, नैबे जयपुर नामाफारा, जयपुर दाङिपारा, जयपुर तुनपारा, इन्द्रा कल'नि मोनसेबो लामा गैया। आरो बेनिफ्राय नों जियागुरि लामा गैया। बेनिफ्राय नों आन्दुजार लामा गैया, गौराङाबो गैया होनजायो। आरो बेनिफ्राय नोङो खयमारि, सलमारि, बग्लाउरा, आरो बेनिफ्राय नोङो ओरै बांगालदबा, बेनिफ्राय नोङो दासिमबो दावराइघाट सामथाइबारियाथ' रिलिफआवनो दङ मुसलमानफ्रा। आरो बेनिफ्राय नोङो हरिदल, सालबारि लामायानो गैया, बे मेन लामाल'सो। आरो नोङो चक्रसिला गिदिर एरिया 7-8थासो गामि दं, बेयावबो नोङो दोंथामल' लामा दङ। बाजाराथ' अबस्थाया गैया। आंनि बे आं गेलेगोन समस्थियाव मोनथामसोल' बाजार दङ। सापस नायगावआथ' नोङो बाव जोंनि लिडारफ्रानो बाजार खालामहैजोबो। प्रमिला आब'मोन, दा नोङो जोंनि सिटिं MCLA 20 बोसोरनि दामोन, बिसोरनो थांनानै बाजार खालामहैयो। बाजारानो थिग नङा नायगावआ। नोङो बाव बिराद मानसिफ्रा स्कुलखौ हायार सेकेन्डारि खालामजानो लुबैदोंमोन आपग्रेड, बेबो जायाखै। मोनसे नों बाहाय माबा गैया, मा होनोमोनलाय कमिउनिटि हल गैया। दा बर'फोरनिखौ होनदो, बर'फोरनाथ' नैबे आदाबारियाबो मेन बे बहलफुर लामाल'सो, बाथाबारियाबो गैया होनजायो, गैखाया, लामायानो अबस्थायानो गैया। बाथाबारियाबो, आदाबारियाबो गैया। एकदम हरैहाय नों दाबेरगाव, आमगुरि आरो ओरै दैमुगुरि लामायानो गैया। ओरै खोलाहाबो नोङो मथुपारा, बेनिफ्राय नोङो मालगाव, बामोनगाव अबस्थायानो गैया। बबे खामानि बोरै 20 बोसोराव मा मावखौ आं हमनोनो हायाखै। एकदम नङाबा बावखुंग्रिया सबसे फिसा समस्ति, 49,000ल' मानसि दङ। ओरैबायदि फेमास समस्ति बेयो, धिरबिल, दिफ्लायबिल, वाटारफल, हाजो फेस्टिभेल, नामजादा, बिराद नामजादा। खिन्थु कलेजथ' गैखाया एरियायावनो। आरो नोङो स्कुलाथ' ओरैबायदि गोजानाव, हाजो बारलांनांगौ, बाजारबो गैखाया। बेखायनो गोदान मानसि लुबैदों। बर', मुसलमान, राभा, गार', सान्थाल, राजबंसि गासिबो गोदान मानसि लुबैदों। आरोबाव
आं इयुथ हिसाबै सेंग्रा हिसाबै बिराद अननाय मोन्दों गुरुत्व मोन्दों आरो जों कंग्रेसआ बिटिसि आव राजत्व खालामनानै गाज्रि दाय मावाखै जों सरकार सालायफेराखै जों गोदान जोंना रावबो चेयारमेन एमसिएलए गैया जों फ्रेश मानसि थगायफेराखै जोङो रावनिफ्रायबो फैसा जाफेराखै जोङो खेबसे ओंखायनो आं बुंदों पाब्लिकखौ खेबसे आंनो सुबिदा होना नाय खेबसे हो सुबिदा रायजोफ्रा मावाबा आंखौबो नेक्स्ट टाइम बोखार मा खोथा दङ सासे मानसिखौ 20 बोसोर 30 बोसोर होनो मा जायो आंनि खावलायनाय आंनि बावखुंग्रिनि समस्तिनि मानसिफ्रा नायदोंबा आं खावलायो आं टिकेट मोनोबा बा कंग्रेसआबो गेलेखागोन खेबसे नाय गोदान मानसिखौ बाव इउपिपिएलआबो टिसिएलसिसि चेयारमेन दं चेयारमेनफ्रा बिसिनि जोब बिजेपिनिबो दङ हा फात्ता होनो लामा बानायनो होनै खोथा होयै फैयो आरे आंथ' मा होनदों लामा बानायोबा हा फात्ता होयोबा आं इलेक्सनखौनो गेलेया जों गेलेया कंग्रेसआ बेयाव खिन्थु नोंसोरो बाजारबो बानाया स्कुलबो बाउन्डारि गैया लामाबो बानाया हा फात्ताबो होआ थगायहैबाय थायो थांनानै हा फात्ता होगोन उमुक मावगोन होननानै बिदि बोरै जानांगौ बिदिथ' जायाना बेखायनो गोदान मानसिनि इम्परटेन्ट दं गोदान मानसिनि गोनांथि दं दा आङो खनसे खावलायबावो जोंनि बावखुंग्रिनि मानसिफ्रा समनि रादाबखौ नायदोंब्ला जे बिसिनाव बिराद फैसा दं इउपिपिएलनाव दा इउपिपिएलनाव बांसिन जागोन बिराद फैसा दं बिसोरो सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होयो मिटिं खालामबा फैसा होनानै लाबोयो बेनिफ्राय अरुणोदय होगोन होननानै फर्म रानो बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन होननानै खोथा होयो बिसोरो मानसिखौ बेबायदिनो खानानै दोनो जेला समा सफैयो खिन्थु जिर' बे फर्माबो खामानि होआ ओंखायनो सुबिदा मोन्दोंमोन इउपिपिएलनि मानसिफ्राबो खामानि मावनो बे बावखुंग्रियाव नाथाय बिसोरो खामानि मावाखै नै दा बे मास मोनसेयाव ओरैबायदि सेनग्रेबेल होदलागासिनो दं सेनग्रेबेल अन्थायानो गैया ओमफ्राय बांसिन हासो दासो होदलाजोबदों मानिफ्राय होदों बेखौलाय इन्डिभिजुवेल होखो ना बिटिसिनिफ्राय सेंसन खालामखो मा फान्डनिफ्राय खालामदों गोजावनो नाङा रायजोफोर सेनग्रेबेल होखांबाय आरो दाय जोब्बाय 5 बोसोर थाङासै दासो थांनानै सेनग्रेबेल हैबाय बे मा सलुसन जागोन बेजोंलाय रायजोफ्राथ' बेखौ लुबैयाखै रायजोफ्रा मोजांखौ लुबैदों पार्मानेन्ट सलुसनखौ लुबैदों खिन्थु दा जेबायदि जोंनि दुरबलथाखौ हमदांनानै जोंनि लिडारफ्रा जेरैबायदि खालामो जाथि हिसाबै जों जायगा हिसाबै जोंनि थाखाय बे मोजां लक्षन नङा आरो मोनसेबाव जों दा थाङै नुहैजोब्बाय सरकारि न' मोनो न'सो मोन्दों फैसा होनांगौ 5,000 फैसा होनांगौनि मोन्दों 10,000 फैसा मोननानै मोन्दों होनना खोन्थाजोबो आरो बेनिफ्राय फट' खेबनो थांबाबो फैसा होबावनांगौ आरो बेनिफ्राय सोरनाबा खिरखि गैया सोरनाबा दरजा गैयै दंजोबो आरो दा नोङो जेएमआबो दैयानो मोनाखै रावबो खेबसे अपेनिंआवल' ओंखारदों दैया दै गैया बेनिफ्राय नोङो माबायाबो मा होनो न'आबो माबा नङा मा होनोमोनलाय कमप्लिट नङा बेखायनो जोंनि लिडारफोरनि दानि जोंनि बे लिडारफोरनि गोसोखौ जों हमनो हाबाय बिसोरहा बारा खामानि गोसो होनानै गावखौ सेक्रिफाइस खालामनानै दान होनानै बे जायगानि जाथिनि बे हानि थाखाय खामानि मावनायनि बारा गोसो गैला गावनि न'खर फिसा फिसौ फैसा खामायनायनि माबाया बारा जाबाय लबा बारा जाबाय बोसोरब्रैयावनो इउपिपिएलनि मानसिफ्राबो इउपिपिएलनि लिडारफ्राबो बहुद माहाजोन जाबाय जों नुबाय
मिसा खोथा होननानै लाब गैया। ओंखायनो रायजोफोर नायगिरिफोर एबाराव मोजां केन्डिडेटखौ नायनानै गोदान मानसिखौ नायनानै खेबसे जोंनो भट हो आरो जोंबो मावाबा आंबो मावाबा नेक्स्ट टाइम आंखौबो बोखार आंनोबो दाहो खिन्थु 500 थाखा 100 थाखा सेम ग्रेभेल 10,000 बे ग्रुपाव होनाय सोरनोबा नोङो दख'ना गांसे हैनाय अमा जाहोनाय बेबायदिजों जों भट होबाय थायोबा खिन्थु जोङो बहुद थालांगोन जोंना समाधान जानाय नङा। दिनैनि दिनाव आं मोनसे खोथा होनबावनो लास्ट जों जि सिमां लानानै आन्दलनाव बाहागो लाफादोंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि जाथिखौ गेरेमसा दानो होननानै सिमां नुनानै आन्दलनाव ओंखारदोंमोन गासिबोआनो दाबो बिनि खोथा रायलायोबा खोमोन गसंखाङो जों दाबो बिखा थै गुदुं जायो बिराद मोनसे सनमान थायो। एनडिबिनि रन्जन दैमारि मोनहाबो न'खरैनो ओंखारलांनानै थैबाय सोरबाया गोथां दंबाबो दाबो जेलावसो दङ सोरबाया बेबायदि जाथिनि थाखाय मावनो होननानै ओंखारबोदों बिसोरो ओंखारदोंमोन। दा माखासे खामानि मावनांगौआ जों थैयै मानसि गोथां मानसिफोरनि दायथ'सै बहुदानो थैबाय दा जों दा गोथाङै थानो मोनदों जों आन्दलनाव थैयाखै जों जुदि सेक्रिफाइस खालामाबा जों जुदि लब जायोबा जों जुदि थाखा फैसा खामायनायाव जों जुदि बिराद बेस्थ' जायोबा जों जुदि खालि पार्टिनि नामाव जों पावारखौ आखायाव लाबाय थानो नागिरनानै जों जुदि जाथिनि खोथाखौ बावबायबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथाखौ बावबायबा बोरै जागोन। आरो जाथिया डेभेलप जानांगौबा जायगाया डेभेलप जानांगौबा फाउन्डेसना नाम्बार 1 जों मा साइसजों मावोबा जोङो मा खालामबा जोङो पार्मानेन्ट जोंनि मानसिखौ पार्मानेन्टलि जों माने इस्टाब्लिश फाउन्डेसन खालामना होनो हागोन बे बुस्थुखौसो जों मावनांगौ। खिन्थु दा जेरैबायदि नुबाय बिपिएफनि समावबो बिपिएफनि नैबे खावसे समाव आरो दा प्रमद सारनि दैदेननाय दा इउपिपिएलनि समावबो आं बेबायदि मोनसे लं टार्म स्ट्रेटेजि लानानै जोंनि फिसाफोरखौ लेखा फोरोंनाय जोंनि फिसाफोरखौ स्पर्ट्सआव एक्सपार्ट बानायनाय जोंनि बर' फिसाफोरखौ जों मोजाङै गाननाय जोमनाय गानहोनो हानाय जोंनि बर' फिसाफोर जानाय बाजारखौ मोजां बाजार खालामनो हानाय जोंनि मानसि बे लामा गैयै दालां गैयैखौ जों मोजां बानायना होनो नागिरनाय बे बेलायावबो गुरुत्थ' गैया माने जेबो बिदि प्लेनिंआनो गैया जेरावबो खालि फैसाल' खालि पार्सेन्ट ओमफ्राय खोथायाथ' बिराद गिदिर होनो आयौ बाब खोथायावथ' जों हानाय नङा जोंथ' नोङो मिडिया जों लेक्सार होफेराखै जों बिदि मिथिं दावथिं खालामफेराखै खिन्थु बर' हिसाबै बिटिसिनि मानसि हिसाबै जों थैयै मोदोमै हारायै जों सासे बर' आरो दायथ' बायदि मोनो जोंबो जाथिखौ अननाय फोरोंनाय दैदेननाय बे बुंगोन। दा जोंनि मानसिफ्रा खिन्थु राजनितिनि बेमाराव हाबजोबनानै बेयो बैखौ मोजां गाज्रिबो साना हौवा गाज्रि होनो फुराना सानसुमा खुंगुर सारमोन बायदिखौबो सनमान होयै बिदि नुयो। ओंखायनो आं आंनि बेलाखौ जेबो सानला अननानै बेखिनियाव आं फोजोबबाय।